नोंनिबाथाय बिदिनोखासै बे सोबानाय रायनायानोसै माथो दंबावो मानोथो बखिलाबाय थानो मोजां मोनो? सनालि बै मनिया लाबोलाय। र' आं लायनि। न' मनाया। आं हाथायाव थांसै, नों दा थाबैनो सोरांबारा ओंखामखौ संनानै दोनबानो जाबाय। जागोन दे। मा नांगौ नों दा बुंहरखाजोबदो। संख्रि हालदै मस्ला गैयामोन। जागोन दे। गोरान ना गिसि जाखो? गोरानफ्रालाय माजोन? बेसेबांथो होनखो दामखौ फंबाय? बारा नङा 150। जोंगोन ना जोङा जाखोब्रा बेलाय बनालाय? जोङो माजोन। आंनि न'खौ नुहैगोन दा नों फंबाय? बबेथिं? नैबे टाउननि LP स्कुलनि सोनाबनि न'आनो आंनि फंबाय। फैसाखौ लांफाखादो। ओइ फाफि सुनि आंनि फिसाखौ लानानै अबेहाय गोदाव सोराव दङै नोंलाय? हा अबेहाय दं नोङो? सुनि लाजिनो रोङै फाग्ला गोनां मोनजा रोङैनि फिसा नोंखौ नै होनोसै आं थै नों फाफि थौ गारिया माबार सलाय
नै मा लाबोदों आं नायफैनायसाय फोथाय नों नाथाय बेफोर थैया मानि थाखाय सनालि जेनिखि जाया मानो नों बेखौ लांग्रोदोल' ना बुं फोथाय बेफोर मानि थाखाय सनालि बे थैया आंनि नोंनि जोंनि अनलायनाय गोजा गाबनि नेरसोन नोंगौ सनालि बे आंनि जिउनि जारिमिनाव मोननो गोनां मोनसे जाथायनि नेरसोन थोदो फोथाय दसे न' सिङाव रेस्ट लाहैदो नों साजा अबाव खारलांखो दासो मोनदों दासो बुजिदों जौआ लोंदो दाना गवा गवा दै बायदि That साला ननसेन्स बाथ्राखौ मोजां सालायफिननांगौ गोदोना सेथे जागोन नोङो नोंनि थाखायनो बेबायदि घटनाया जादों फिसाया अबाव थांदों मा खालामहैदों बेखौ जोथोन लानांगौआ सोर नों ना आं आंखौ बुनो आंखौ बुथारनो खर' दंना गैला नोंहालाय जौ लोंनानै दावराव खालायबाय थानो खर' माथायाव दासो नांदों नोंना ओइ साला बुरबाव नोंखौ दानो होगोन आं बांद्रायखौ दासारबाय दाथा नोङो आंखौ नोंसारजों थाखाय खर' बाहायदों सानदों नामा नोंनो गासिबो नोंनि दसावनो बेबायदि जाजोबदों फिसाजोखौ बेबायदि लाय होनाया नोंनो आंनो गासिबो बिमाखौ दाय खालाय होमबासो जायो दा नोंहा नोंखौ होथारनायसो नामाब्रा आंलाय नै दे हो बुनो मोनबासो गोसोआ मोजां जागोन नोंहा सब्ब जाथारदों बियो सानफ्रोमबो फिसाजोनि थाखाय खर'आ गाज्रि जाफ्लादों नोंहा न'आवनो सुख गोजोन गैला सानफ्रामबो बिदिनो थां नोंसोर थां गाव गाव जायगायाव थाय दा होगोनसो आं बेखौ बांद्राय जादों सनालि आं ओंखारलांसै जागोन फोथाय नों दा थाब सङै खावै दोनबानो जाबाय सोरां बारां थाब फैबानो जाबाय दे जागोन दे थाथ'दो होमबा दे बेखौनो लानोसै ओइ रिक्सा बास स्टेन्डसिम थांगोन ना अबाव थांनो बास स्टेन्ड औ औ गाखोदो बास स्टेन्डसिमल' दा
बेसेबां जाखो रिक्सा भाराया? 10 रांल' नोंथां, बांद्राय नङा। अ 10 थाखा। नोंथांखौ आं सिनायनाय मोन्दों। नोंथाङा गोदो बिजनि कलेजाव फरायनाय नङामोन होनबा? अ नोंथांमोना सोर जाखोमोनलाय? आं हमनो नायासै नोंसोरखौ। औ नोंथां, आं बङाइगाव रलिं मिलनि। नंगौ ना? औ नोंथां, माब्लाबा रायज्लाय जासिगोन नामा? आंनाबो समा थोआ जाबाय। थाथ'दो नोंथां, दे बिदिब्ला नोंथां, थांनोसै। थांदो। आंनि जिउआ गाब्रबाय दुखुनि हाखराव, आंनि जोनोमा गबनांबाय दुखुनि लैथोआव। अननाय साननायखौ आं बावगारनानै सहायनांबाय आं जिउआव हाजासे दुखु दाहा। आंनि जिउआ गाब्रबाय दुखुनि हाखराव। इसोरनि सोरजिनायाव सौसिनांबाय आं हाजासे खैदां खैफोद। अनलायनाय गैयै मुलुग संसाराव सैनांबाय आं जिउआव हाजासे दुखुनि जलंगा। गोजोननि बुब्लिखौ आं नागिरै नागिरै मोनफैबाय आं दिनै दुखुनि फोथाराव। आंनि जिउआ गाब्रबाय दुखुनि हाखराव। साननानै बैथा गैयै जारिमिन जिउआ गेलेनांबाय दिनै हाजासे दुखुनि भावथिना। अनज्लायनायनि दिङाखौ आं जावलाङै जावलाङै मोनहैबाय आं रुगुं गैयै लैथोआव। आंनि जिउआ गाब्रबाय दुखुनि हाखराव। गारि स्टप।
सोर नोंसोरलाय फाल्थु फुल्थु ओइ बाथ्राखौ मोजां बुंबा बुं दरा खुलि होनदों आइदैलै ओइ बेगा हर माबार हगार हगार Hey!